बयनिसिमबो फुंनि गाहाम हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय। आं दिनै फुङावनो सिखारदों लोगोफोर आरो सिखारनानै आंनि सेथि खामानियानो जाबाय आं जायगाफोरखौ सिबनानै स्रां खालामनानै लागोरो आरो आं दिनै एसे बेस्थ' मानो होनबा जोंहा दिनै माइ गायजेनगोन लोगोफोर। नै दायो आं लाल साहा एसे फुदुंबाय। लाल साहा लोङैनि सिगां आं दै गिलाससे लोङो। नै ओमफ्राय आं दायो लाल साहाखौ लोंनानै लाबाय। नै दिनै फुङावनो दुब्लियाव फैबाय आरो नै दिनैसो गसाखौ लागोन नालाय जोंहा, बिनिखाय आङो सिगां फैनानै नियम बायदि एसे गसाखौ लानानै होग्रोनोसै। ओमफ्राय दा उनावहाय माइ गायग्राफोरा फैसिगोन आरो माइ गायग्राफोरा फैयैनि सिगाङो एसे गसाखौ लानानै नियमखिनिखौ खालामनोसै लोगोफोर। नायलांफाबाय थादो बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'खौबो। नै लोगोफोर आङो हारसिंनो गायथ'बाय थादों आरो माइ गायग्राफोरा फैयाखै नालाय दायो। नै दायो फैबाय माइ गायग्राफोरा 9 जन फैबाय आरो दिनै जोंहानाव। ओमफ्राय आंनि भिडिअ'खौबो एसे नायलांदो, जोंहानि माइ गायनायखौबो। ओमफ्राय आङो एसेबां भिडिअ' खालामबाय थानोथ' हानाय नङा, मानो होनबा आं फुङावनो फैबायना, न'आवथ' आरो ओंखाम मैगं संनाय आरो खामानि दंबावोसो ना, ओमफ्राय बेफोरखौ मावहैनांगोन। गायबाय थाथोंसै नै गायग्राफोरा गायबाय थाथोंसै। आं साहा दै माबाय जुगार खालामहैनोसै आरो साहा लोंगोन ना 10थायावहाय। ओमफ्राय बिनिखायनो आं दायो न'आव थांसै आरो न'आवहा खामानि मावाखैना, ओंखाम मैगंबो संहोलांनांगोन। ओमफ्राय बिसिं आरो बिसोरनो साहाबो जुगार खालामनानै लाबोनांगोन 10थायावनो। बेनिखायनो न'आव थांथ'लायनोसै दसे। नै लोगोफोर माइ गायजेननायनि बयलार 1 किल', मटर, आलु, लाव। ओमफ्राय नै दायो आङो बिसिं सारायखौबो जाननानै लाबाय। आं जल्दि एवनोसै, ओमफ्राय जल्दि लांनांगोन नालाय जल्दि जाहोनांगोन आं माइ गायग्राफोरनो। ओमफ्राय आङो फैनानै दुब्लिनिफ्राय फैनानै आङो बे मटरखौदो ओमफ्राय आलुखौदो आङो रुनानै लाग्रोबाय जल्दि जानायनि थाखाय। नायलांफाबाय थादो लोगोफोर आं माइ गायग्राफोरनो आंनि भाजि एवनायखौबो। नै आंनि बयलार बेदर एवनाया नै जाहांथारबाय। ओमफ्राय आं दायो बेयावहाय आलु, लाव ओमफ्राय आरो मटर होना होनोसै। ओमफ्राय आरो भिडिअ'खौथ' इसिबां गोलाव खालामनो हाया नालाय, बेनिखायनो जल्दि दिन्थिदों दै लोगोफोर, हामा मोननो नाङा। नै लोगोफोर दिनै बुरजा भाजि एवदो नालाय, ओमफ्राय टेस्टआसो बारा मोजां जायाबा दा माइ गायनायफोरा पसन्द जानाय नङाना, बेनिखायनो एसे सिन्था नाङो आरो गेर सानफ्रोमबो संनाय जाया नालाय। एसे सानफ्रोमबो जानायाथ' एसेल'सो संनाय जायो, बेनिखायनो गेर भाजि ओरै संबा एसे प्रब्लेम जायो आंहा। थेवबो संनांखागोन नङा होमबा लोगोफोर, दिनै संनानै जाहोनोसै माबायदि जायो। ओमफ्राय लोगोफोर जोंहा माने माइ गायजेनबाला ओमफ्राय बेदर होयो आरो बेबायदि मटर, लाव, आलुफोरजों बेदर होना होयो आरो। ओमफ्राय बयबो होआ, होनो गोसोबानो होजायो। जोंनिथिंनिया माने होयो सोरबा। बेनिखाय जोंहाबो माने बोसोरे माने माइ गायजेनखालि बेदर होयो आरो बेदर भाजि होयो साहाजों। ओमफ्राय गुबुननिया गुबुन नियमफोर जानो हागौ लोगोफोर, जोंनिथिंनिखौ खिन्थाबाय आरो आङो लोगोफोर। नै आं दायो साहायाबो आंहा गोदौबाय, साहायाबो आं गाइखेर साहा आमुल ताजानि गाइखेर साहा बानायदों आरो। ओमफ्राय साहाखौबो बानायखांना लानोसै, ओमफ्राय रेडि खालामजोबना लानोसै दायो।
नै आंनि साहा बानायनायाबो जाबाय, ओमफ्राय भाजियाथ' दहायनो जाखाबाय। ओमफ्राय आं दायो माइ गायग्राफोरखौ लिंहरनोसै आरो। मानो होनबा बे माइ गायनाया जोंहानि बे न'नि बारियावसो नालाय। लोगोफोर नै दायो आङो माइ गायग्राफोरनो भाजि एरिखौ होबाय, साहा भाजिखौ होबाय। ओमफ्राय जोंनिया 12टासिमल'सो गायो दे लोगोफोर। ओमफ्राय आंनि भिडिअ'खौबो आङो बेखिनियावनो दोननोसै। बिदि गोलाव खालामबाय थाला आरो भिडिअ'खौ। मानो होनबा माइ गायनानै खामानि मावनानै एसे माने मेंदोंबो नालाय। ओमफ्राय गुबुन मोनसे भिडिअ'नि गेजेरजों लोगो मोनफिनगोन लोगोफोर। बयखौबो बाय बाय।